हेल' सोनाबफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्लायबाय दे। दिनैनि दिनावबो नोंथांमोनखौ बयखौबो मोजाङै दं होननानै आसा खालामो। मादैया बेसेबांबा गोबाव जाबायमोन ब्लग हगारिया दिनै एसेबाबो हगारहरनो नागिरदों। नायदोल' जायनि मबाइलाव थाङो नुयोबा सेरनानै नायदो अननानै, जाहाथे मादैनि भिडिअ'आबो मालायनि बायदि ग्र' जायो, मोजां भिउ मोनो। नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो। न'खरावबो एसे फुजा होनो नागिरदों। नाहरलाय ओरै आयौ जोंना नुबाय त्रिसा रानिया माबायदि मा होनलायोना। जागायहांबाय फुजा होनायनि जोंहा। बिबार साजायदों। लोगोफोर नै जोंहा गायखांनाय फुखांनायनि आवगाथि सावनो नागिरदों बिमाश्री मुर्तिखौ लानानै जिरायजोब्बाय। जैग' लागायनोसै। लोगोफोर नै जोंहा फुजा होखांनानै पुरि जानोसै। दालि संखांखाबाय दहाय, नै नानोसै मादैया। नानोसै नै लोगोफोर। मादैया नानो रोङा नाहरदो। नै बेलाय सावखांबाय निफ्रायबो दं। नाबावनोसै जागासिनो दं आयंमोन जानायखौ। जादो नांबावगौबा लाबावदो। नांला बे आबौनो दैया नांला फुजानि जानाय जोंना बेनो बिमा गुरुआ दहायबो खोन्थाखाबायना आङो जेखौ बिमाश्री मुर्ति। आंनि फिसाफ्रा नै जाखांनानै पुरि जाखांनानै जि मावबाय। माथो रोंहांबाय। जोंहा दाबो साहाखौनो मोनलोङाखै रायजोफोरनि। लोंनोसै दाना जमानो। बै लुखाबाय नों?